खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। बर' माहारिनि थामोनथा आरो रैखाथिखौ नोजोर होनानै आखायाव हाथियार दैनानै थांनाय 2020 मायथाइनि 12 अक्ट'बर खालारखालि थामहिनबा मैयानि सानाव बर'नि बिग्रायारि आफाद NLFB आफादा जोनोम मोनदोंमोन। 12 अक्ट'बर खालाराव जोनोम मोननाय बर'नि बिग्रायारि NLFB आफादा 3 बोसोर आबुं जाबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाय होननाय जायगायाव NLFBनि डिजेगनेटेड केम्पआव मैया NLFBनि थामथि जोनोम सानखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। बे NLFBनि थामथि जोनोम सान गायसनथाइजों लोब्बा लाखिनानै NLFBनि आइबि बुंथिगिरि बिथाङा बुङो दि NLFB आफादखौ बर'नि मोनसेबो माहारियारि आफादफोरा हेफाजाब होआखै आरो BTC एबा आसाम सोरखारनिफ्रायबो जेबो मदद मोनाखै। रायजो सोरखारजों दिनैसिमबो जेबो सावरायनाय जायाखै। सोरखारा सावरायनो लिंहरोब्लाबो सावरायनायखौ गेजेरावनो दोनथ'फिनो। बेजों लोगोसे जेब्लासिम NLFBनि जेंनाया सुस्रांजाया अब्लासिम NLFBनि नांनाय आरो जुजिनाया थाबाय थागोन होननानै गोख्रों रावजों बुङो बिथां NLFBनि मासिगिरि आइबि बुंथिगिरिया। बेनि अनगायैबो बिथाङा दासान्दि गावस्रानानै थानाय NLFBनि सोद्रोमाफोरखौ थाबैनो खौसे जाफिनगोनखौ इसारा होदों। बेजों लोगोसे मैयानि बे गोथार जोनोम सानावनो NLFB आफादनि नेहाथारि एन फानजारि बिथाङा बुङो दि NLFB आफादा भारतनि हादोरगिरि द्रौपदी मुर्मु बिथांनिसिम गांसे गोसोखांलाइ हरनानै बुंदों दि BTC हालामाव NLFB मुंनि मोनसे आफाद दं आरो NLFB आफादनि गिबि दाबिया जाबाय NDFB आफादनि गायसनगिरि बिथां रन्जन दैमारिजों लोगोसे गासैबो NDFB जेल जानाय सोद्रोमाफोरखौ जेलनिफ्राय उदां खालामनो नांगौ होननानै हादोरगिरिनो गोसोखांलाइ हरनाय जादों। बिथाङा बुंबावो दि दासान्दि बर' माहारिनि गेजेराव गोबां जेंनाफोर दं जायफोरनि मोनसेल' सलुशनानो जादों बड'लेण्ड। बेखायनो गासैबो बर' माहारिनि रायजो राजाफोरा बड'लेण्ड दाबिनायाव मदद खालामनांगौ आरो दासान्दि आसाम पुलिस बिफाना NLFBनि आर्मि चिफ एम बाथाखौ जेलाव सोना दोननायखौ हगारनोबो खावलायो मानोना एम बाथा बिथाङा बिटिआर गोरोबथानि उनावसो जेल जानो गोनां जादों। बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव बेबादि जानाया मोजां जायाखै होनना बिथां एन फानजारिया खौरां बिजोङाव फोरमायो। 11 अक्ट'बर खालारखालि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बासुगावनि गोजौ दालां बेखेवना होनाय समाव चिरां जिल्ला खुंथायनि पुलिस बिफाना खौरांगिरिफोरखौ खौरां बुथुमनो थाखाय खाबु होआखैमोन थामहिनबा खौरांगिरिफोरखौ लाजिसो फोनांदोंमोन। मैयाबो खौरांगिरिफोरखौ लाजि फोनांनाय मोनसे जाथाय जादों। बे जाथाया जादों गुबैयै चिरां जिल्ला खौरांगिरिफोर आरो चिरां जिल्ला पुलिस बिफाननि गेजेराव। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावआव आसाम सोरखारा अरुनोदय 2.0 बिथांखि राननाय हाबाफारियाव खौरांगिरिफोरखौ चिरां जिल्लानि पुलिस बिफाना VIP नि मुङाव बर' आरो असमिया रावनि खौरांगिरिफोरखौ लाजि फोनांदोंमोन। जायनि थाखाय चिरां जिल्ला प्रेस क्लाबनि आफादगिरि जयन्त देब नाथजों लोगोसे गोबां बर' आरो असमिया खौरां बिजोंनि मावथिफोरा दुखु मोननायखौ फोरमायो आरो बिथांमोना बेबादि VIP नि मुङाव सोरखौबा थांनो गनायथि होनाय सोरखौबा थांनो होयै बेफोरबादि खालामनायखौ गोख्रों रावजों सोंखारिनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना रेलगारिजों जाब्रबथाय जानायाव 4 सुबुंनि जिउ खहा जानायखौ मोनथिखादों जानो नांगौ। थांनाय 11 अक्ट'बर सानखालि बिहार रायजोनि बक्सार जिल्लायाव नर्थ इस्ट एक्सप्रेस रेलगारिया जाब्रबथाय जानायाव 4 सुबुङा जिउ खहा जादों। बे 4 सुबुंनि मादाव गासैबो आसाम रायजोनि थागिबि होननानै मिन्थिनो मोन्दों। बिसोरनि मुंफोरा फारियै उषा भान्डारी, आकृति भान्डारी। बिसोर सानैया बिमा आरो फिसाजोमोन। गुबुन सानैया जादों आदिति भान्डारी आरो दीपक भान्डारी। खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला बेसोर 4बो नेपाल हादोराव थांदोंमोन। मानोना उषा भान्डारी बिथांनि बिनानावा नेपाल हादोराव जुलि जादोंमोन आरो बिथांमोना नेपालनिफ्राय आसामसिम फैफिननायावनो ट्रेन जाब्रबथायाव बिसोर नखरनि 4 सोद्रोमाखौ थैबाय होनना मिन्थिनो मोन्दों। बेजों लोगोसे 100निख्रुइबो बांसिन सुबुंफोरखौ जोखोम जादों होननानै मिथिदों। दा भारतारि रेलवे बिफाना थैनाय नखरनो 10 लाख रांहै होनाय जागोन आरो बांद्राय गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरनो 2,50,000 रांहै होगोन होननानै फोसावदों। बेजों लोगोसे बिहार रायजोनि गिबि मन्थ्रि बिथाङाबो थैनाय नखरनो 4 लाख रांहै होगोन होननानै फोसावदों।
बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दासान्दि बिटिआरनि फरायसाफोरा सोलोंथाइ बिथिङाव जौगानायनि थाखाय मोनसे गिदिर खौरां फोसावदों। बिथाङा खौरां बिजोङाव फोसावनाय बादिब्ला बिटिआरआव थाबैनो गंजि फरायसालिमाफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जासिगोन, थामहिनबा सोरखारि खालामनाय जासिगोन होननानै। बिथाङा बिटिआरनि सिंनि बबे बबे फरायसालिमाफोरा सोरखारि जासिगोन बेनि मुंफोरखौ मख'नानै होआखैब्लाबो थाबैनो सानसे साननैनि गेजेरावनो बिटिआरनि गंजि फरायसालिमाफोरखौ सोरखारि खालामना होगोन होननानै बुङो। मख'नो गोनांदि बे सोरखारि खालामनाय बाथ्राखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनाय 2022 मायथाइनि 6 सेप्तेम्बर खालारखालिनो बुंनाय नुनो मोन्दोंमोन, नाथाय दिनैसिमबो जाफुंनायखौ नुनो मोनाखै। साननैसो सिगां बिजेपि दोलोनि दैदेनगिरि आरो 58 नं तामुलपुर बियाबनि बारग' एमएलए बिथां इमानुएल मोसाहारिया बिजेपि दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव हाबदोंमोन। दा बिनि सायावनो आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि भुपेश कलिता बिथाङा खेंफोरथि होदों। बिथाङा बुङोदि इमानुएल मोसाहारिया बिजेपि दोलोखौ नागारनायनि थाखाय बरायनाय थाबाय। बिथाङा बिजेपि दोलोखौ नागारनायाव बिजेपि दोलोआ जेबो खहा जाया। बिथां बादि सानसेयावनो रोजा रोजा सुबुंफोरा बिजेपि दोलोआव हाबो, बेखायनो बिथाङा जि दोलोआव थायो मोजाङै खामानि मावलांनो थाखाय खावलायहरो बिथां आसाम रायजोनि बिजेपिनि आफादगिरि भुपेश कलिताया। मख'नो गोनांदि थांनाय 2 बोसोरनि सिगांबो इमानुएल मोसाहारि बिथाङा बिपिएफ दोलोखौ नागारना बिजेपि दोलोआव हाबदोंमोन आरो दा फिन बिथाङा बिजेपि दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव हाबफिनबाय। बोसोरसेनि सिगां भारत हादरनि मिरु सोरखारा रासिया आरो इउक्रेन हादरनि गेजेराव दावहा जानाय समाव गोबां रोजा रोजा भारतारि फरायसा आरो थागिबिफोरखौ अपारेशन गंगानि दारै रैखाथि गोनाङै हादरसिम लाबोफिननो हादोंमोन। थिग बेबादिनो इजराइल आरो फिलिस्तिन हादरनि उदखारि हामासनि गेजेराव जानाय दावहायाव इजराइल हादर आरो भारत हादरनि सा 20,000निख्रुइबो बांसिन फरायनो थाहैनाय फरायसा आरो बेफार फालांगिजों लोब्बा लानानै थाहैनाय भारतारि थागिबिफोरा दावहानि गेजेराव नांथानानै दं। बे बाथ्राखौ फोसावदों भारत हादरनि एक्सटार्नेल एफायार मिनिस्टार डक्टर एस जयशंकर बिथाङा मोनसे टुइटनि गेजेरजों फोरमायदों दि इजराइल हादराव नांथानानै थानाय गासै 20,000निख्रुइबो बांसिन भारतारि सुबुंफोरखौ दा रासिया आरो इउक्रेन दावहानि समाव रैखाथि होनाय बादिनो अपारेशन अजय मुंनि मोनसे अपारेशननि दारै रैखाथियै गासैबो नांथानानै थानाय भारतारि सुबुंफोरखौ हादोराव लाबोफिननाय जासिगोन आरो बे खामानिखौ जागायनाय जाबाय होनना। दा बे अपारेशन अजयनि दारै इजराइल हादोरसिम माखासे जर'खा अख्रां जाहाजफोरखौ दैथायहरनो थाखाय साखाफारा जाबाय होननानै फोरमायो बिथां एस जयशंकरा। दासिम मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे दावहायाव इजराइल हादरनि गासै सा 2,230 जनसो सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे सा 857 जनसो सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों आरो फिलिस्तिन हादरनि सा 1,800 सो सुबुङा जिउ गोमानायजों आरो सा 900 सो सुबुङा जोखोम जादों होनना मिन्थिदों। बेजों लोगोसे सा 2,000 जनसो हामास उदखारिफोरखौबो थैबाय होनना मिथिनो मोन्दों। बे दावहायाव गुबुन हादरनिबो जिउ गोमादों, जेरै जथाय हादोर आमेरिकानिफ्राय सा 22, ब्रिटेननिफ्राय सा 10, फ्रान्सनिफ्राय सा 8, थाइलेन्डनिफ्राय सा 20 आरो नेपाल हादरनिफ्राय सा 10 सुबुंफोरा थैदों, नाथाय भारत हादरनि सासेबो सुबुंफोरा थैयाखै होननानै खौराङाव मोननो हादों। मैयानि सानावनो भारत हादरा अपारेशन अजयखौबो लन्च खालामबाय होननानै मिन्थिनो हादों। एसपि लीना डलेजों लोगोसे गासै सा 17 पुलिस अफिसारफोरा मैयानि सानाव जनता भवनाव हाजिर जानो गोनां जायो। थांनाय 2022 मायथाइयाव नगाव जिल्लानि बड'द्राबा पुलिस थानायाव सासे ना फालांगि शफिकुल इस्लामनि सोमोनांथावै पुलिस थानानि सिङावनो जिउ गोमानाय जाथायखौ लानानै सोंनाय फिननाय खालामनो थाखायनो मैया फुंनि 10 रिंगासोआव एसपि लीना डलेजों लोगोसे सा 17 पुलिस अफिसारफोरा जनता भवनाव हाजिर जानो गोनां जादों। मख'नो गोनांदि पुलिस थानानि सिङावनो शफिकुल इस्लामआ सोमोनांथावै जिउ गोमानाय जाथायखौ लानानै गामिनि रायजो राजाफोरा रागा जोंखांना बड'द्राबा पुलिस थानाखौ अर सावना होनायजों लोगोसे पुलिस मावफारियाफोरखौबो गाग्लोबनानै गोबां जोखोम खालामदोंमोन।
सनितपुर जिल्लायाव आरोबाव मोनसे गिख्रंथावना जाथाय जालायबाय। दासिमबो सुबुं माहारिफोरनि गेजेराव खोमसि फोथायनाया जोबनानै थाङाखै। सम सम जादु मोन्थोर खालामनाय एबा दायनि होननानै सन्देह खालामलायनानै बुथारजानाय बायदि खामानिया समाजनि नोजोरनिफ्राय दिनैसिमबो जोबनानै थाङाखै। थिग बेबादिनो दायनिनि सन्देहआव आलाय सिलाय दानथार जानांबाय सासे आइजोआ। सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलिनि सिङाव थानाय हिराजुलि साहा बागानाव 67 बोसोर बैसोनि मुकेश मुन्डा मुंनि सुबुङा 50 बोसोर बैसोनि सासे आइजो मन्जुनाथखौ गोबौ सिखाजों दानथारो होनना मोनथिनो मोन्दों। मोनथिनो मोननाय बादिब्ला मुकेश मुन्डाया दायनिनि सन्देह खालामनानै मन्जुनाथखौ दानथारो आरो बिथांखौ दायो ढेकियाजुलि पुलिस बिफाना हमनाय जाबाय। आरोबाव मोसौ सिखाव हमनो हालायबाय। थांनाय मैया फुंबिलिनि समावनो क'क्राझार पुलिस बिफाना 4 मोसौ सिखावखौ हमनो हादों। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला थांनाय मैया फुंबिलिनि समाव 4 मोसौ सिखावफोरा ML 08C4757 नाम्बारनि गंसे स्कर्पिय' गारिजों मानै मोसौखौ लांबाय थानाय समावनो नायगाव ओनसोलनि रायजो राजाफोरा नुसननो हायो आरो बिसोर 4 मोसौ सिखावफोरखौ हमनानै क'क्राझार पुलिस बिफाननो गथायना हरो। बिसोर 4 सिखावफोरा मानै मोसौखौ क'क्राझार जिल्लानि सिम्बोरगाव ओनसोलनिफ्राय खावनानै लांदोंमोन होनना सिमान लायो। बिसोर 4 सिखावफोरनि मुंफोरा जादों फारियै जिन्नात खान, माजेन आली शेख, आब्दुल आली शेख आरो आब्दुल सात्तार आली। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।